BPF-निफ्रायबो फैगासिनो दं, UPPL-निफ्रायबो फैगासिनो दं। माने जों बे बावखुंग्रि हिसाबै माने गोरलै जाबाय जे जोङो फैगौ सेप्तेम्बर दाननि जेनाखि बिसायख'थि बे बावखुंग्रि हिसाबै जोंहा उदांस्रि जेनाखि नार्जारि बिथाङा गोरलैयैनो देरहाबाय होननानै जों हमनो हायो। बावखुंग्रि हिसाबै दिनै बिथाङा 20 बोसोर BPF पार्टिजों थादोंमोन। BPF-आ 15 बोसोर रायजो सालायदों। बे 15 बोसोर रायजो सालायनायाव बिथाङाथ' जेन'बा मोनाखैब्लाबो बियो सरकारजों दंमोन। निश्चय बियो बावखुंग्रि हिसाबै बावखुंग्रिखौ डेभेलप खालामनो थाखाय बियो माखासे पेकेज लाबोनानै बियो बावखुंग्रिनि माखासे दालां बायनाय माबा बिदिनो लामा सामा जौगायो, बिदिनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ सुबिदा होनो हायोमोन। बिथाङा नाथाय मावाखै। बेनिखायनो दिनै बिथांनि जेनाखि एक्टिभिटिस बे 15 बोसोर 20 बोसोराव जेनाखि बिथांनि एक्टिभिटिस बे एक्टिभिटिसखौ पाब्लिकफ्रा नुनानै रायजो राजाफ्रा नुनानै आनसेटिसफाइ जादों। आनसेटिसफाइ जानानै दिनै गोदान मोनसे स्ट्रं मोनसे मजबुत पार्टि नागिरै राजनितिक हान्जा नागिरै दिनै मोनबाय। जोंखौ हानायमानि वेलकाम खालामदों। रायजोआनो जोंखौ मिटिं खालामहोयो, रायजोआनो जोंखौ लिंहरो, फै नोंथांमोना फैथारनानै मिटिंखौ खालामथारनांगौ आरो देग्लाय जोंहा बावखुंग्रि हिसाबै सोलायनायखौ लाबोथारनांगौ होननानै नोंथांमोना समखौल' नेनानै था। फैगौ सेप्तेम्बर दानाव जों जे खाथां उइनार जाबाय, बेयो नोंथांमोना नोंथांमोना डायरियाव लिरनानै दोन जे उदांस्रि नार्जारिया बावखुंग्रि हिसाबै देरहाबाय होननानै। बेयो खाथां। ओरैनोथ' जोङो बावखुंग्रि हिसाबै माने दानाया बे पार्टि हिसाबै दायाखै। बेखौ रायजोफ्रानो माने जिमान बावखुंग्रियाव माने जनजातिफोर दङ, जाथि माहारि हारि धर्म माने निर्बिसेसे माने रावखौबो हिंसा खालामाखै। बेखायनो दिनै बे ब्लक कमिटिखौ दाफुंनो हानाया जोंनि थाखाय, जोंनि एपिपि दोलोनि थाखाय गोरलै जादों। मानो होनोब्ला गासिबो जाथिनि दिनै मुसलमानानो जा आदार कास्ट जिमान माने बर'नि अनगायैबो गासिबो हारि माहारिफ्रा गासिबो जइन जादों आरो लोब लोब फैदों। जिनाखि बावैसो बुंलांनाय सासे बिबुंथिगिरिया बुंलांदोंमोन जे BPF-निफ्रायबो फैगासिनो दं, UPPL-निफ्रायबो फैगासिनो दं। माने जों बे बावखुंग्रि हिसाबै माने गोरलै जाबाय जे जोङो फैगौ सेप्तेम्बर दाननि जेनाखि बिसायख'थि बे बावखुंग्रि हिसाबै जोंहा उदांस्रि जेनाखि नार्जारि बिथाङा गोरलैयैनो देरहाबाय होननानै जों हमनो हायो। जों ओरैनो दा मेम्बारशिप ओरैनो थ्र' खालामनाय हिसाबै जोङो 13,000सो भट अलरेडि जोंनि आखायाव दंखायो आरो जों पाब्लिकफोर फैगासिनो दं। गुबुन माहारिफोरनिफ्रायबो फैगासिनो दं, गुबुन हान्जानिफ्रायबो फैगासिनो दं। मानो होनोब्ला दिनै बावखुंग्रि हिसाबै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला जेनाखि साख्रि बाख्रिनि खोथा दंमोन, जेनाखि जौगाखांनायनि माखासे लाइमोन इउथ्सफोरनि थाखाय जेनेखि थांनानै थानाय जेनेरेसन माबा मोनसे चान्स बा सुबिदा मोननांगौ, बेफोर दिनै जेबो गैया। आरो बावखुंग्रि हिसाबै दिनै बिथाङा 20 बोसोर BPF पार्टिजों थादोंमोन। BPF-आ 15 बोसोर रायजो सालायदों। बे 15 बोसोर रायजो सालायनायाव बिथाङाथ' जेन'बा मोनाखैब्लाबो बियो सरकारजों दंमोन। निश्चय बियो बावखुंग्रि हिसाबै बावखुंग्रिखौ डेभेलप खालामनो थाखाय बियो माखासे पेकेज लाबोनानै बियो बावखुंग्रिनि माखासे दालां बायनाय माबा बिदिनो लामा सामा जौगायो, बिदिनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ सुबिदा होनो हायोमोन। बिथाङा नाथाय मावाखै। बेनिखायनो दिनै बिथांनि जेनाखि एक्टिभिटिस बे 15 बोसोर 20 बोसोराव जेनाखि बिथांनि एक्टिभिटिस बे एक्टिभिटिसखौ पाब्लिकफ्रा नुनानै रायजो राजाफ्रा नुनानै आनसेटिसफाइ जादों। आनसेटिसफाइ जानानै दिनै गोदान मोनसे स्ट्रं मोनसे मजबुत पार्टि नागिरै राजनितिक हान्जा नागिरै दिनै मोनबाय। बे मोननानै दिनै बयनिबो गोसोआव रंजाखांनाय फैदों, खुसि मोनदों। बयबो रावखौबो बुंनांला, ओरैनो गामिफ्राव थांबाबो सासेबो जोंखौ दासिमबो जोंखौ मिसबिहेभ खालामफेराखै। खुनु दिन सासेबो जोंखौ बुंफेराखै जे माने नोंथांमोना जोंनि गामियाव फैनाङा मानाङा बिदि जोंखौ बुङाखै। जोंखौ हानायमानि वेलकाम खालामदों। रायजोआनो जोंखौ मिटिं खालामहोयो, रायजोआनो जोंखौ लिंहरो, फै नोंथांमोना फैथारनानै मिटिंखौ खालामथारनांगौ आरो देग्लाय जोंहा बावखुंग्रि हिसाबै सोलायनायखौ लाबोथारनांगौ होननानै बुंदों। बेखायनो दिनै बे ब्लक कमिटि दानायाबो इजि जादों जोंनि थाखाय। आरो जों माखासे जोंनि प्राइमारि कमिटि दानाय बेबो इजि जालांगोन जोंनि थाखाय। माने बेयो जोंनि थाखाय फेक्टर जाला आरो माने जोङो अलरेडि जोंनि थाखाय हाजार मानसिफ्रा हाजार जाथिनि सुबुंनि मानसिफ्रा जोंखौ हेफाजाब होगासिनो दं, हेल्प होगासिनो दं। बेखायनो जोंहा इजि जागोन भट दानाया। हानाया रोखा। खाथां जों देरहानाया बे नोंथांमोना समखौल' नेनानै था। फैगौ सेप्तेम्बर दानाव जों जे खाथां उइनार जाबाय, बेयो नोंथांमोना नोंथांमोना डायरियाव लिरनानै दोन जे उदांस्रि नार्जारिया बावखुंग्रि हिसाबै देरहाबाय होननानै। बेयो खाथां। इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि। नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाइ बेसेनावनो लांफैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम। नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन।
बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोन 6 मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस, फायर एक्स प्र, पावार TCL, फायर एक्स प्लास, ग्रीन भेक्टरि, सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों, नोंथांमोना नावकाटा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो। नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमी ड्राइव इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 700224923005 8822328098 आरो 9127429031। बेनि अनगायैबो नोंथांमोनहा DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।